जानला मोनला आपडेट इउटुब चेनेला नोंथांमोननि थाखाय मोनसे भाइराल भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना भाइराल भिडिअ होननाय लोगो लोगो जानांगौ नायनो जोबोद एक्साइटेड जादों बा नोंथाङा जोबोर गोसो गुदुं जादों जानांगौ। दा नायनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथाफोरखौ बुंनो सानो लोगोफोर। दा जायफोर नोंथांमोना बे जानला मोनला आपडेट इउटुब चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखै, अन्नानै सापर्ट खालामदो। आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान बर'नि जाफ्लेबाय थानाय भाइराल भिडिअ नायनो सानदोंब्ला बा बेबायदि भिडिअखौ नायबाय थानो लुगैयोब्ला नोंथाङा चेनेलखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो नोंथाङाबो नटिफिकेसनखौ अन होनानै ला। आं बे चेनेलाव बेबायदिनो जोंनि बर'नि जाफ्लेबाय थानाय माखासे बर' हिन्जावफ्रा गुबुन बांगाल हौवाफोरजों खारफालांनाय आरो माखासे बर' सिख्लाफ्रा माने गोजान गोजानाव थांनानै गोमाहैलाबायनाय बायदिसिना जाहैलाबायनाय माने बेफोरनि सायाव भिडिअ लाबोगोन आरोखि ना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो बे आंनि जानला मोनला आपडेट इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो। दा आङो बारा गोबाव बखिला लोगोफोर। दा आङो बे भिडिअखौ इउटुबाव अलरेडि मोनखानाय जादों। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ रि-आपल'ड होनायनि खारनानो जाहैबाय माने बे इउटुबनि अनारा माने बे भिडिअखौ ओरैनो नांला बंसासो हगारदों। बिनि डिटेल्स गैया मा गैया, भिउवार लोगोफोरनो जेबो बुंनानै होआगारा बियो डाइरेक्ट भिडिअखौ हगारदों। बेनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ रि-आपल'ड होनाय जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नुवाखैब्ला नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननि सिगाङाव। दा आङो नोंथांमोननि गेजेराव ससे क्लिप दिन्थिनानै होनोसै आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांनि गोसोआ मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर। दा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। दा नोंथांमोननि गोसोआव बे भिडिअखौ नायनानै मा सानखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। जोंनि गेजेराव मानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो लोगोफोर। दा नोंथांमोना बिसिनि सायाव मा बुंनो सानो? आङो बेयाव बयखौबो नाम खारिनानै बुङाखै। जायफोर बेबायदि बर' हारिखौ बरनाम खालामो, बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थायो, आङो बेबायदि मानसिखौसो बुंनो सानो जोंनि गेजेराव मानो बेबायदि जाथाया जाबाय थायो। मा दसेनो फिसाय गोनांखायानो, गथ' सानै साथाम गोनांखायानो दस्रा हौवाजों खारफालांनाय, गुबुन हारियाव बांगाल हौवाफोरजों जिनाहारि खालामहैजानाय बायदिसिना जानाय, जोंनि बर' हारिनि गेजेरावल' मानो बेफोरबायदिया जाबाय थायो। दा नोंथांमोना मा बुंनो सानो लोगोफोर? आंथ' जोबोद दुखु मोनो, गाज्रि मोनो जोंनि गेजेराव मानो बेफोरबायदिया जाबाय थायो। दा भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला लोगोफोर। दे बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट गोदान मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आरो खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव होनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नोंथाङानो नुहैग्रोनायनि। थेंक इउ। बिदिब्ला लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो आसा खालामदों लोगो मोनगोन होननानै।